Mesela parang zaman blochus na tam ko friend ko sa borba wa shoy ma jo po par nai mohor la sina ba dam goi in feblos ko friends ba sela ma jabai hane ma interesting kam sesta खालामनो आङो ओमफ्राय रिक्वेस्ट खालामो सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना अखा दोमैमै थान्दा दा बिमा फिसा जोङो ओंखारलायबाय बेनो बे हालोद जोंनि बाग्रा जिया बेग सायावसो फिसिउ मानो होनबा हनै बे रोखोमनिनो अबस्था दासान्दि आङो सिरिसो दंमोन आरोना साथाखौ लाया होननानै आं फिसाखौ लानोसै होननानै मालाबानो मालाय ओंखारनाय लोगो लोगो गोसोखांनानै स्राय आरोना थ' टारगेटआव सहैग्रोनोसै नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन ब्लग साउन्ड जों मा शेयार खालामलांनो हायो रिक्सा आरो मा होनो जोंखौ सोङै थांसिगोनलाय थांगोन नामा बिदि सानोना लिलाला थाबायनाय नुबाथाय आरो सोरबा जा सानलांथोंसै बाजेयाबो माजेयाबोनो बाजानोसै बाजेया बेनो बे अबस्था दा गाव मेंबासो थगाय थसि आरोना बेनो बे बोथोर दा सान्दैलाय आरो अबावथो ओमफ्राय दुरुङाव जा जि दं आरोना मैयानि सिदोमा सिदोमि बिब'खौसो दा अखा हाबा थिखोदों होननानै थिनबोबाय आङो उफाय गैया बेबायदि जोरांनायावनो जिया गुबुनाबाबो जाया बारजोंनो जा एसे राननो फैदो सना बानसै नै बैयाव मोस्रोम बिराद बुरजा दङ दे बिराद रागाजोंनो ओंखारोहाय आङो लिलिलाला माला सौफैबावनांगौ जाखो भगबान बेनो बे रुटिन बायदि सर' मोनहां बाबाय जेने थेने एबार सिबलानोसै आरोना खालामनायाव आङो भिडिअ लालायासै आरोना थारैनो दिनै एसे बुरजायैनो मेंदों मानो होनबा फिसाजोखौ बाबाय ओमफ्राय आखायाव नै 3 केजिसोनि अजन दङ दोखो मेंनानै गोलोमफुलायबाय आरोना नेरै खालियाव फैनानैसो खेवबाय आङो हां थोनो मोनलायदों दिनैहाय फैदो दिनै आलदा लामाजोंसो फैबाय जोङो बबेजों खाथि जागोन बबेजों खाथि जाया मोनलाबायबाय आरोना मेंनायानो दोखो दा सोरबा आंखौ सोरथो थाबायथिनो नोंखौलाय सानलायगोन आरोना एकदम थाबायजायामोन दिनैहाय रिक्सा लाथारनांगौमोन थेवबो थाथों एसे खस्थ' मोनथों होननानै देहाखौ बिदिनो खालामबावबाय आरोना आङो अमा बेदरखौ मा रोनो जानो हायो देहाया एसे खस्थ' मोनाबा माजों फिट जानांगौ साननानै हायदै मेंनाया हले दोखो मेंबाय आखायाबो रुवायबायना नै सत्रियाबो दिनै आंनो लानो होदों थेवबाबो नै सिथा गावनो हमो मासि मोजां न' लुयोहाय भगबान गिदिर डिजाइननि खररनि न'हाय बेफोरो मागो फैबाय जोङो खोरखि मोनसे खुला खालामखादों ओरै खोरखिजोंनो सोहरजोबनोसै आं बुस्थुफोरखौहाय हाला आरो दै गिलाससे लोंनानै लानोसै बथल गिलासाबो गंसेल'सैमोन बायजाबायसो गैला आरोना हजों लालेपारायावसो दङ जुलियाव मोननायफोरा दाबो दङ बेखौ लानानै फैनांगोन र' आगैमोना सोरबा आंखौ दालि खालामनानै लाबो नोङो होनना बुंहरदों आरोना ओमफ्राय मुग दालियाथ' गाज्रि नङाना बेमारि जाग्रासो हेल्दि ओंखायनो नै मुग दालिखौनो दाख्लैबो सेरसेमोन जोब्बाय गरनैल'सै मुग दालि सेरसे ओमफ्राय मुसुर दालि आधा केजि आरोना ओमफ्राय बेनोसै 20 थाखानि ओमफ्राय नैबे आपेल लाना फैबाय थाइब्रैसो ओमफ्राय पटल ओमफ्राय नैबे मेन बुस्थु आरोना लकेल खानाय होनदों मा होनना बुंदो फिसाखाय लकेल बायदिबो मोनदों आङो बेलाथिखौ गिदिर नुखाथारोना आधा केजि हाय बेबो 30 थाखा फाग्ला आयौ थाइबें थाइसेयाव 10 थाखा बेबो 10 थाखा नामा बे 7 थाखा ओमफ्राय नैबेयो 13 थाखा ओमफ्राय बेनि थाइथाम हरबा 10 थाखा जाबाय आरोना ओंख्रिया आंना बेनो बे जाखायो मानो होनबा गथ'आनो बेखौनो जायो नालाय बेखौनो रिपिट बेलेग बुस्थु लाबोनानै मा जानो बेनोसै दिनैनि बाजारा ओमफ्राय दान्दिसे उनावनो बहायबाय आङो ओंख्रियाथ' मा होनो बेखौथ' संखाथारनांगोन दालि दावदै रुबाय ओमफ्राय नै जोगोनारखौ एवनोसै आरोना ओंखाम जेबो गैया बेनो सिम्पोलसा बै समनि संनायनिफ्रायनो नै दासो हाजिरा होफिनबाय आरोना आङो गेजेरावनो एसे बेलेग ब्लग बानायदोंमोन आपल'ड होननानै आरोना ओमफ्राय बेखौ दानथ'फिनलायनानै आङो दानि नैबे खालाव खसाव जाबाय थानायखौसो एसे गोसोनि साननायखौ बुंनो गोसो जालायबाय आरोना आङो सोरबा बुजायहरखायो आंखौ नायगिरिफ्रा मालायनिखौ बुंनो नाङा आब' नोंनियानो थिग दंखायो होननानैहाय नोंगौ खिन्थु थानो हायासैना आंबो
ज्राव बुंनो लुगैबाय गोजोन साननायखौ नुबाय थाबाय नालाय मेगनाव फैबाय थाबाय खोमायाव नांबाय थाबाय नालाय बेनोसै खारनाय थ' गोबां भिडिअ होलागासिनो कल रेकर्डिंबो माबा भाइरेल जागासिनो दङ आरो आङो बे एक्सप्लेनेसन खालामदोंना बिनि बिमाय नामा न'खरावहाय फुरा नायजोब्बाय आरोना दहाय फुङाव एसे नायदों आङो ओमफ्राय नै दा फुरा नायजोब्बाय आरोना आङो ओमफ्राय मालाय हौवाखौ 30 बोसोर रानिं होनना बुंदोंना 30 बोसोर रानिं बायदि नुनाया खिन्थु गोबाङानो कमेन्टआव होनदों 30 बोसोर रानिं जानाय नङा बियो 40-45 जागोन बियो बा 40-41 जागोन बियो होनना बुंदों आरोना आरो मालाय बिमाया बुंलायबाय आंनो 45 जायाखै होनना बुंदों आरोना 30 रानिंनो ओमफ्राय आं मोनसे खोथाखौल' एसे बुंगोन आरोना जाय बुस्थु आंजोंबो जादों बैसोजों महरजों मिलायो आरोना आंखौबो बैसोजों ओमफ्राय आंनि महरजों साइज बायसि एसेबो मिलाया आंनि बैसोनि बहुद देरसिन नुयो आरोना आंखौबो ओमफ्राय दा सोरबा बुंहरनाङा आरोना गावखौनो खोब उन्दै सानदों होननानै उन्दैबो नङा खिन्थु आरो बेनिफ्राय देरसिन नुबावो जेखौ मानसिफ्रा बुंदों आं बुंजादों बेखौसो आं बुंदों आरोना आङो ख्रा खोथाफोरखौ बुंनानै होगोन लाजिया फांजिया आरोना दा आंनि आनैनि फिसाजो आब'मोन बा आंनि आदायानो जा बिसिनिफ्रायबो आंखौसो नोंसो देरसिनमोन नामा होनना बुङो आरोना ओमफ्राय आरो आनैनि फिसाजो आब' बिसोरखौ आब' होननायखौबो हाबानि दिनावनो गुमैयानो कनफिउस जालायदों आरोना नोंनिफ्रायसो उन्दैसिन नामा होननानै हाबायाबो आगोल जादों ओमफ्राय नुनायावबो दारजां नालाय बेबायदिबो प्रब्लेम जायो आरोना खिन्थु नुनायाव नोंगौ 30 बोसोरनि बायदि नुवा आङो रियेलखौ मिन्थिया बाट बिदिबो जानो हागौ होननानैसो आं बुंदों आरोना बाट बिदिबो नुग्रा मानसि दङ होननानैसो आं खिथाना लानाय जादों आरोना आं बेजों सापर्ट होआखै दे दा आंखौ रायलांनाङा सोरबा बेनिफ्राय आरो कल रेकर्डिं ओंखारदोंलाय ना न'खरनि मानसिफ्रा हिन्जावसाखौहाय 21 बोसोर 22 बोसोर होननानै बुंदों होननानैहाय ओमफ्राय आरो मालाय आधार कार्डआव 17 बोसोरसो दङ दा 17 बोसोरखौ हाबा लांनायाथ' केस होबाथाय आंनि बायदिबा जेलसो जायो खोमा दे रायजोबो जेलसो आरोना जुदि केससिम थांलायलायोबा खिन्थु बिदि केस टेस्ट होलायनानै जेबो लाब गैया बिसोरो गोबाङानो बुंदों केस हो होननानैहाय खिन्थु दा बे हौवानि न'खरनिफ्राय जाखिनि मीमांसा खालामनो बिदोंना बेखौ खालामबानो स्रां जासिगोन बायदि मोनदों आरोना आंबो माने बे जोंनि समाजाव सम नुजाफ्लेबाय थानाय फाथैलाय बिसिनायनि खोथा बुंदों नालाय ओमफ्राय मालाय लान्दा जायगाखौ सुफुंनांसिगौनो खिसानि मालाय क्लियार जाबाथाय थाब हौवानो हाबा होफिनसै खोमा ओमफ्राय आं बे खोथाखौ बारा हजम हायाखै आरोना एथ' प्रब्लेम सोलिगासिनो दङ पटखरि हाबा लाफिननायसो खोथा गोसोखांबाय आरो आं बिदि सानफ्लांगारदों आरोना एला आंनि भुल जाखोना माखाथाय सानफ्लांनाया जाम्बि आंबो माखौ सानफ्लांगारो गोदाव सोरावनो माने आंनि हजमनि एसे बाहेरा नालाय ओंखायनो सानफ्लांदों आरोना आङो आरो केस होनायाबोथ' इजि नङा होग्रायाबो खरसा दङ होजाग्रायाबो खरसा दङ आरोबा नोङो प्रमान पत्र होनो हायाबा फाइनाल रिजाल्टआबा मा ओंखारहैगोन ओंखायनो केस होनायाबो एथ' इजि नङा आरोना आंनिबाबो बेबायदि खालामबानो स्रां जासिगोन बायदि मोनदों आंबो आंनि साननायखौ आं बुंदों आरोना ओमफ्राय हिन्जावखौथ' नुनायाव उन्दै नुयो थिग बेबायदिखौनो 25 बोसोर 30 बोसोरबाबो 20 बोसोर 21 बोसोरनि गथ' बायदि नुबाय थायो नंगौ नोंनाया बिदिबो मानसि दङ गोबां मानसि दङ बेबायदिबो आरोना ओमफ्राय आं बायदिबो मानसि दङ आं बे खोथाखौसो बुंदों आरोना जुदि 17 बोसोर होननानै मिन्थिनानैबो हाबा लांदोंबा बे बुहुद मिस्टेक खालामनाय जादों आरोना आरो बे बिनानावा जाय खारदों हाबानि उनावहाय बेथ' बुंदों 45 बोसोरसो जागोन होननानै बेबा बेस्रा आइडिया खालामनानै बुंखो ना मायाव नुनानै बुंखो ना बेनि मा बुस्थु सार्टिफिकेटफोर नुनानै बुंखो दा जों मा बुजिबावनो दे ना गावसो सिदा बोरायनाय नुनानै बुंखो दा जों बोरै मिन्थिबावनो आरो आङो एसे एनै जाखिनि मिन्थिबोदों बुजिबोदों बेहाय माने ओरैबायदिबो जानो हागौ हिन्जावा गोसो गैथाराबाबो न'खरनि मानसिया फर्स खालामनानै हरो सोरबा दे मोजां न'खर मोनबाय थाया जाखानांगौ थांखानांगौ बेफोरबायदि खालामनानै थुसोमनानैबो हरो आरोना आरो बेबायदि हरदोंबाथ' हिन्जाव सानैसेयाव अयथासार खालामनानै जाबाय बेस्रा बिनानावनि सायाव खिन्थु आरो जुदि एथ' सोंखानायावबो गाव जुदि जागोन आं जागोन थांगोन होननानै जानानै उनाव गोसो बेलथायनानै माबा मोनसे साननानैहाय खारदोंबा बियो भुल दं आरोना बियो खारनो गोसो बेसेबां खारनो हाहैदोंबा खारलायनाय बियो बोलो मोनदोंबा एथ'बां साहस दङब्ला बियो बै हाबा जायैनि सिगाङावबो खोथा बाथ्रा जानाय समाव बियो खारखानांगौमोन आंनि बायदिबा आरोना बे समावनो बियो खारनानै थाहैखानांगौमोन अब्ला खोथाया आलदा जाहैगौमोन एथबां बिदि भाइराल बदनाम बिदि जानाय नङामोन नङा होमबा सेंग्रा सिख्ला समाव जेनेबा खारखायोबा दा हाबा जाखांनानै 6 दिन उनावनो बाब फुरा साननांगौ बाथ्रा आरोना बियो
6 दिन सिगाङाव बियो जेने थेनेबाबो मानो खाराखैमोन जुदि बै सोरबा बेखौ थुसोदोंबा बिमा बिफाया कसमफोर जाहोबायदोंबा हाबानि उनाव बोरै खारखो बियो बांसिनसो मान सनमान गाज्रि जासिनबाय बांसिनसो दावराव दावसि जासिनबाय नै दा मोननै न'खरजों बांसिनसो बेले बेजे सोमजिबाय मोननै गामिजों बांसिनसो बेले बेजे सोमजिबाय थ' सोरबाफोर बेबायदि खालामनो सानदोंमोन ना जुदि नोंहा जाथाराबा हाथाराबा बिमा बिफानि कसमखौ नों दाननो हायाखैबा बिसोरखौ मोजाङै बुजाय आरोना मोजाङै बुंथिनानै ला ओमफ्राय जुदि नों हाबानि उनावबो जुदि नोङो खारनो नोंहा एथबां एनार्जि दङबा हाबानि सिगाङाव खारखा हाबानि उनाव खारनायाबोथ' नोङो बिमा बिफाखौ जेबो सानालासिनो खारनायसो जाहैबाय बहुद गाज्रि जाहैबाय बियो दा बिनानावनिसिम नैबे बुस्थु भुलखौ मोनदों आरोना आङो जाखिनि नुबाय थादों बेनिफ्राय खिन्थु अन्दरावबो आरो मा खोथा सोलिदोंमोन मा दंमोन बेखौ आं मोनथिला आरोना खिन्थु बेखिनिखौ मोनदों आङो ओमफ्राय जुदि हौवाया आधार कार्डआ नख्लिबा खिन्थु मोजां जायाखिसै आरोना बेनाबो आधार कार्डआ खिन्थु सोरनाबा हा खम बारा बिदि थायो आंहाथ' डेट अफ बार्थआ आंनिफ्राय फुरा माबासो बोसोरसेनि एसे बारा बांसिनसो दं आरोना सोर बानायना हरदों मिथिबाय सुलेखा मेममोन बानायना हरनायमोन स्कुलनिफ्रायनो आरोना आंनाथ' अरिजिनेल गैयामोन मेममोना जेखौ बानायना हरदों बेनो ओरैबायदि डेन्जारसो ओमफ्राय आङो आंनि एसे देरसिन आंनि एसे दुइसिन बेफोरनिफ्रायसो आङो मिथिलांबाय आरोना आंनियाबो बिदि जानांगौमोन बिदि होननानै आरोना नङाबाथ' जेबो मिथिया दा ओमफ्राय आङो साननायखौसो एसे बुंलांदों दे गाज्रि मोनलांनो नाङा आरोना बेजों मानो सापर्ट होनांगौ बेजों मानो सापर्ट होनांगौ बिदि नङा आरोना आंनि साननाया आं जास्ट आंनि गोसोआव उजिफैनायखौसो आङो बुंदों आरोना थ' दा आङो ब्लग्सखौ दोनथ'नोसै फिसा जाना गाइखेर लोंनो नेगासिनो दङ बोरो ओइनै थ' जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनानै फुराय नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच